सुद होनानै जाग्रा सुबुंफोरा सांग्रां जा। हादरसा सोरखारा सुदआव रां होनानै जाग्रा सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों राहा लादों। सुद होनानै जाग्रा सुबुंनि हेंथायै दुलाराय आसामावनो पुलिसनि गोख्रों राहा लानाया सोलिगासिनो। बेबादिनो दिनै गसाइगाव पुलिसा सुद होनानै जाग्रा 3 सुबुंखौ हमो। सुदआव रां होनानै जाग्रा 3 सुबुंफोरनि मुङा जाबाय उत्तम शील, आबुल हुसेन आरो आनवार आली। बेनिनो उत्तम शीलनि न'आ गसाइगाव नोगोराव आरो आबुल हुसेन आरो आनवार आलीनि न'आ गसाइगाव महकुमानि तुलसीबिलाव। हमनो मोननाय सुद होनानै जाग्रा 3 सुबुंखौ पुलिसा सेबबाय थानाय जादों होनना मिथिहोयो।